स्कुल फरायनानै चौ खांखे जों स्कुल फरायरावो ब मायाव खैखांखे जों माइचाराव सांजानो नाया बमा बुफानि दायित्व अम किन्तु तिनि जों जे बर'नो बमा बुफा होनै चावै रहवो राज्योआव शासन खायनायनि देशआव शासन खायनायनि बस तिनि बमा बुफा होनै वानसल गया काजलि कुफु चुंजा गोख्रां चुंजा कर्म चुंजा हाय होनै बर'क नायो मोखाङाव नायो बुकुं कलाव बुकुं बारा हाय होनै नायो इंगे जोंखेबानो हाय नि वानसल या बर'नो नो बोदौ बर'नो नो बमा बुफा चावो दिनै भारतबर्षनि जे शासन खायनाय रक बर'बो बोसुवानि नाङो नैनो बुकुं बाराबो बनि बोसा बुकुं कलावबो बनि बोसा हाय होनै वानसल किन्तु वानसल गया दिनै तिनि बुबाग्रा तिनि बुमा बुफा माने दायित्व निजे साक्सेनो दायित्व उंजा माने बागै जेफ्रा जों कोरोनानि पिरियडन माइमासे मानो यांखा बेंगालुरु कसाखा दिल्लीव कसाखा पुणेव कसाखा मुंबईव कसाखा जतनो चुबावै नव फिरौनानि व्यवस्था खायखा रेशननि व्यवस्था खायखा दिनै गामि आमचाइनि लुकुराव माइमासेया आफ्रोबो रेशननि व्यवस्था खायखा तिनि वाइट एब्रनो रांग हवै थों जों मासुबा लायखा दिनै आफ्रो जराव जों बोदवै कप्लाय खाय रहमानि लिडार रव पावै थांबायहा बेंगालुरु तंतु तै फुन खायखे सा आं फाइमालिया माइरं मासाले हिसाखे नों बर'नि बा के अरनि निन बाबा तमा पार्टी खाय होनै सिंगल इंगे आईपीएफ ति हि साजा किसिमिसि बनो थि आसे नायनाय हि हंद्रख ति प्रामथ खाय हंकले नायनाय हि सासि हंजालिया बोबाग्राले ना आईपीएफ ति ना बीजेपी ना सीपीएम ना कांग्रेस बकोय से नाया ति प्रासा जो तनो न बसुबाबो तिनि ति प्रामथ थानो नायै चुबानाय हाय होनै खायमानिया गे अरनो फेलायो बोबाग्रा जे मायागना तिनि बमा बुफा जों बनो लगेरो नानि नांनाय ते बसुनो फेवनानि बागै थायो तिनि आनसे अक्रा साइथाङा कायसा होटेल नि काहिनी साइथाङा बोबाग्रा बसु रां पैसा तंग सुदु रां पैसा सिमिया बखाबो तंगु बो रां पैसा सिमि तंमा बाय बरनो चुबा माया बखाबो तंनानि नाङो इंगे बोबाग्रा के रां तंगो बखाबो तंगो आसे माया गना अक्रा चाकरा रो साइथांमनि तंगो राजा हिंके सात जन्मनि दन तंगो होनै थैयो आसायो के सात बा आसायफोरनो बाहाय रखै चाय तंमाबो कुनो वाना चिंता करे के तंमानो तिनि ओ चिनि राजा सात जन्मनि दन माजा ब पर्यन्त माइमासे मानो यांगो तुमाने बागै दफानो फियावनानि बागै तिनि से सामनो थां तंगो निनि सिलंनि फायहा एयारपोर्टआव फायहा डायरेक्ट आइ हेलिकॉप्टर कावै सामनो मा थांखा कुनो माइमासेया बाहायखेनो इलेक्शन पिरियड हायनो फुं 6टानि सिमे लामक थांखांखे हर 1टा 2टा ओ सफाय बनि कुनो माइचानानि जरा करै माइमासे हाने मानसिनि बुबाग्रा एक समय बेमारबो गफावै माने चले मायारबो ओंखा गे अमो जे साबाय नंबाय तंतु सि माइमासे एंगु सबानि बागै माइमासे एं सबानि बागै वातै सातं मा जावै मातं अमो जोंवा संनानि नांगु दिनै बुबाग्रा निनि बागै चिनि बागै छि ब माइमासे मानु या खलायै गामि आमचायाव फायै निरनो थानचांलि होनै साइथं जों सीपीएम न लगे रखा 35 बছर कांग्रेस न लगे रखा ते बीजेपी न लगे रखा मोनसा मायावैछि मोनसा दफानि बागै हामखाय करै बीजेपी ताबो रुलिंग तंगो आगे सीपीएम रुलिंग तंगो तमा साबा आनि दल फाया एंके नगनि सेकेंड इंस्टॉलमेंट दया निरनो हाय होनै सिग्रे जाबाय जों बिख्रा रामनि नाव करै रेगा माता यांनै हजाव बुरा बुरी बाता मा यांनै हजाव जों बरनो लगे मारौ बाद दंगै तिनि चिनि बुबाग्रा बहाय वानसया चिनि तिप्रामथा बहाय वानसया जों जे फाखायथो ओ ग्रेटर तिप्रालेन दाबि अम तिप्रामथानि दाबिया चुरि तिप्रामथा सिमि ग्रेटर तिप्रालेन मा खायथे तंनाय हाया और बीजेपी तंनाय कांग्रेस तंनाय सीपीएम तंनाय जत तंनाय तिनि ग्रेटर तिप्रालेन ने ओ डिमांड नो माया हि सानाय रनो आं सानाय निमुसु आगेबो माया हि साव चिनि अक्रा र तंगो चिनि एमडीसी बरंगना एमडीसी बरंनि नेतृत्व मूवमेंट खायफोर एडीसी नि बागै जेफोर डिमांड खायफोर
गोबां मा लुपुराव थांसा खालायो चबा खायलायखा आफ्रो बाक्सा लुपुराव एडिसि माया एडिसि बाजु सुदु आसामनि बावैसि सुजाक दङ 6 शिड्यूल हानिबाल भारतनि संविधानाव सुजाक गरै एडिसि माया हि आफ्रोबो होनाय दङ दिनै 6 शिड्यूल न 49 amendment खायो एडिसि रनानि बाद दंखा जों थांसा माने बागै जों दिनै थांसा दंखायके जों सुदु एडिसि सिमिया ता ग्रेटा टिप्रालेन बुमानाय आसामनि अंशमांसि एक समायाव निनि मेघालय मिजोराम निनि मणिपुर नागालैंड अरुणाचल प्रदेश निरक जतसिबो एक समायाव बर आसामनि पार्टसि आसामनि राज्यसि दिनै आसामनि कागै मेघालय इंखा मिजोराम इंखा 85 अमा हायके मेघालय इंखा 72 सिनि त्रिपुरा पूर्ण राज्य मामनि ओ जोराव दिनै बरबो थांसा के चबा खायो बरबो माया खामो निरक जत साव मिजोराम के चिनि चाय खासि माने उल फुहनै साबाय अक्रा चाक्रा र मिजोराम नि चाय जों सिबलाय चिं माने दकबला जेफो बराव रे सिसुया था आफ्रो जों खिसाजा काहामा